Please support my LB. Please like, comment, subscribe. Please. लोगोफोर अन्नानै आंनि LB आव दसे सम टाइम होफैदो लोगोफोर अन्नानै लाइक कमेन्ट खालामदो साबस्क्राइब बानायना होदो लोगोफोर प्लिज Please like comment subscribe please like comment subscribe लोगोफोर अन्नानै लाइक कमेन्ट खालामना होदो साबस्क्राइब बानायदो लोगोफोर प्लिज सोर दं लाइक कमेन्ट खालामना होदो अन्नानै प्लिज सापर्ट खालामना होदो लाइक कमेन्ट साबस्क्राइब बानायना होदो Please like, comment, subscribe, please. Welcome my LB. अन्नानै सम टाइम होफैदो लोगोफोर लाइक, कमेन्ट, सबस्क्राइब बानायना होदो सोर दं लाइक हरदो कमेन्ट हरदो लाइक कमेन्ट साबस्क्राइब बानायना होदो सोर दं लाइक कमेन्ट खालामदो Please support like, comment, subscribe please my LB like, comment please
सोर सोर दं कमेन्ट खालामदो, लाइक होदो, साबस्क्राइब बानायदो बानायाखैबा। गाइसमोन अन्नानै सापर्ट खालामना होदो। Please, my LED, like, comment, subscribe. Please support. Soor dong comment खालामदो अन्नानै. Like, comment, please. Like, comment, subscribe.
दसे नेट थांबाय थायो नेटानो थाया मानो बिदि होनो हागौना
नेटानो इसा गैया मानदोंहाय आब' नै हेलौ आगै जाखांबाय नामा? जाथ'वाखैनो आगै नोंस्रा जाखांबाय नामा? नेटानो नाङानो इसा आगै लाइक हरना होदो जोंहा थाङाखैबा ओंखाम जाबाय नामा इसा आगै मा ओंख्रि जाखो?